गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै तामुलपुर मथंगाफुरि पार्कआव तामुलपुर जिल्ला बिसाया गेट टुगेदार हाबाफारि खुंफुंदों। मख'थावनादि तामुलपुर जिल्ला बिसानि बानजायनायाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासैबो गोजाम गोदान महरगिरि, फावखुंगुर, फावखुंग्रि, देंखोगिरि, प्रडिउसार, डाइरेक्टर गासैबो लोगो हमलायनाय हाबाफारिया दिनै सानसेनि गेजेरजों जोबनानै थांबाय। हाबाफारि हिसाबै फुंनि समावनो तामुलपुर जिल्ला बिसानि आफादगिरिया बिसानि फिरफिलाखौ बिरहोनानै बे हाबाफारिखौ बेखेवना होदोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'। बिथांजों लोगोसे बिटिआरनि इएमफोराबो बाहागो लादों आरो बिथांमोनजों लोगोसेनो फावखुंगुर फैलाजे बरगयारी, लिंसार बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारीया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां लिंसारा गावनि गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावोदि बर' सावथुन खालामनानै महरगिरिफोरा जिउ खुंनो हानाय दासिमबो जायाखै, जायनि जाउनाव बर' सावथुननि महरगिरिफोरा गोबां खस्थ' खामानि मावनानैसो जानो गोनां जादों। बे बाथ्राखौ मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारीया फोरमायथिनानै होदों। बिनिखायनो साफ्रोमबो महरगिरि बिथांमोनानो जाहाथे फाव खालामनानैबो जिउ खुंनो हानाय जायो, बिनिखायनो सोरखारा साफ्रोमबो महरगिरिफोरनोनो अनसुंथाइ होनांगौ होननानै फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथाङा सोरखारनिसिम दाबि खालामदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर टाउननि सेराव थानाय मावजि पार्कखौ गोबाव समनिफ्रायनो खामानि मावदोंमोनब्लाबो नाथाय मावजि पार्कखौ गेजेर ससेयाव बन्द लाखिना दोननाय जादोंमोन। नाथाय दिनै मावजि पार्कखौ बे खेबाव सिगांनिफ्राय साबसिन महर होनानै फिन बेखेवफिनना होबाय बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा एबा मावजि पार्कनि बिगोमा इएम राकेश ब्रह्म बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि दिनै फिन मावजि पार्कखौ बेखेवना होफिननो हानायाव बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ गावनि गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो मुसलपुर ओनसोलनि थाखाय रायजो राजाफोरा दसेब्लाबो मावजि पार्कआव बेरायफैनानै जिरायफैना गोसोखौ गोजोन लानो हागोन आरो बेजों लोगोसेनो उन्दै गथ'साफोराबो उदाङैनो बेरायग्लांनो गेलेनो हागोन होननानैबो बिथां इएम राकेश ब्रह्मआ फोरमायथिबावो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि टमी आरो फावखुंगुर मनीषनि मोनसे गाज्रि भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जादोंमोन आरो बेबायदि समाज बिजोंनि गेजेरजों गोसारनाय जाथायखौ लानानै मनीषनि बिमाया मिरु बिसानिसिम गांसे लाइजाम हरदोंमोन होनना मिन्थिनो हादों। मख'नो गोनांदि मिरु बिसाया मनीष बिमानि हरनाय लाइजामखौ मान होनानै जाथायनि सायाव सावरायनो थांखि लादोंमोन आरो बे जाथायनि सायाव सावरायलायनो थाखाय मिरु बिसाया मनीषनिसिमबो गांसे लाइजाम हरफिनदों होननानै मिन्थिनो हादों। गुबुन फारसेथिं खौरांनिफ्राय मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला मैया गुवाहाटी जिल्ला बिसानि बानजायनायाव गुवाहाटी मिरु बिसा आरो गुवाहाटी जिल्ला बिसाजों जर'खायै मनीषजों सावरायलायनो थाखाय मोनसे हाबाफारिबो खुंफुंनाय जादोंमन। नाथाय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे जथुमायाव मिरु बिसानि हरनाय लाइजामखौ जेबो बेसेन होआखै मनीषआ आरो जेबो खौरांबो हराखै होननानै मिन्थिनो हानाय जादों। बिनिखायनो बे जाथायखौ लानानै मिरु बिसाया दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मनीषनि सायाव मिरु बिसाया गोख्रों थांखि लायो। मख'थावनादि मिरु बिसानि थांखि बायदियै बिसानि साफ्रोमबो महरगिरिफोरखौ मनीषनि प्रडाक्शननिफ्राय थिखानाय गैयै समसिम गोजानाव थानो थाखाय मिरु बिसाया खावलायनाय जायो। बेजों लोगोसेनो सोरबा जुदि मिरु बिसानि बे आयेनखौ सिफायोब्ला एबा मनीषजों बाहागो लायोब्ला बिथांनि सायावबो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिरु बिसानि आफादगिरिया दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। कर'ना भेक्सिन सार्टिफिकेटआव पिएम मदिनि सावगारिखौ लानानै केरेला हाइकर्टआ मिरु सरकारनो नटिस दैथायहरदों। मोनथिनो मोननायाव केरेला हाइकर्टआ थांनाय शुक्रबारखालि मिरु सरकारनो बे अजदलाइ नटिस दैथायहरनायनि फिननायखौ बिदों, जेराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सावगारि गैयालासे कर'ना भेक्सिन थुनायनि फोरमानलाइखौ बे नटिसनि गेजेरजों बिनाय जादों आरो रायजो सरकारनो 2 सप्तानि गेजेरावनो फिननायखौ थिसननो थाखाय बिथोन होनायबो जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। आफगानिस्ताननि सा कुन्दुज ओनसोलाव थांनाय शुक्रबारखालि शिया मुस्लिमफोरखौ नोजोर होनानै माखासे उदखारिफोरा मस्जिदनि सायाव बम बेफ्रुहोनाय जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायाव 100निबो बारा सुबुङा थैदों आरो माखासे सुबुंफोरा गोबारैनो जोखोम जादों होननानै मिन्थिनो हानाय जादों। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारखालि बम बेफ्रुहोनाय जाथाया आफगानिस्ताननि सा कुन्दुज ओनसोलाव थानाय सैयद अबाद मस्जिदाव जायो, जेब्ला थागिबिफोरा थांनाय शुक्रबारखालि नामाजनि थाखाय मस्जिदाव बाहागो लादोंमोन। मख'थावनादि थांनाय 15 आगस्तआव आफगानिस्ताननि सायाव तालिबाननि दखल खालामनायनि उननिफ्रायनो उदखारिनि गाग्लोबनाय जाथाया बारायदों होननानै मिन्थिनो हानाय जादों।
दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै 10 अक्ट'बर दिनैनि सानखालि खैनादरायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव रायजो सोरखारनि जुनिया बिजिरना नायफिननाय जथुमा खुंफुंगोन। बे जथुमायाव लोगो हान्जानि गासैबो मन्थ्रि एमएलए फोरानो बाहागो लागोन। मिथिनो मोननायाव रायजो सोरखारनि 30था सोरखारि बिफाननि मावनाय दांनायनि सायाव हिसाब निकासनि खौरां लागोन दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिनि थाखायनो लोगो हान्जानि गासैबो एमएलए आरो मन्थ्रिफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो गासैबो खामानिनि हिसाब निकासखौ फोरमायनानै होगोन आसामनि गिबि मन्थ्रिनि सिगाङाव गासैबो एमएलए मन्थ्रिफोरानो। दानिया आरोबाव फैबावदो। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय आफादनि 54थि बोसोरसालिया जथुमाखौ कार्बि आलं जिल्लानि लांहिनाव खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। मख'थावनादि कार्बि आलं जिल्ला एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमा एबा सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ बे मिरु एबसुनि 54थि बोसोरसालिया जथुमाजोंनो जुथायै खुंफुंनो थाखाय लानाय जादों। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। श्रीनगराव पुलिस हान्जानि सायाव उदखारिफोरा गाग्लोबदों आरो मिन्थिनो मोननायाव पुलिसनि जवानफोरा उदखारिफोरनि बे गाग्लोबनायाव गोख्रों फिननाय होनानै सासे उदखारिखौ बुथारनो हादों। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थैनाय उदखारिखौ लस्करनिमोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों आरो पुलिसआ बिनिफ्राय हाथियार आरो बारुदफोरखौ बोखांनो हादों होननानैबो मिन्थिनो हाबावनाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव रायजोआव गासै मोनबा बियाबाव आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजागोन। मख'थावनादि उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै मैया गसाइगाव महकुमा बेंगिरिखौ साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मैया गसाइगाव महकुमा खुंगिरि मावखुलियाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय पस्टेल बेलट पलिंनि फोरोंथाय होनाय हाबाफारिबो लानाय जादों। दानिया आरो गुबुन खौराङाव फैबावदो। रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय कभिड-19 खौ दबथायनो आरो बिनि हेंथायै जुजिनो थाखाय आसाम सोरखारा फोसावनाय एसओपि एबा नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय चिरां जिल्ला खुंथाया गोख्रों नोजोर लाखिदों आरो मिन्थिनो मोननायाव कभिड-19 नि समाव सरासनस्रा सुबुंफोरा रैखाथि मोननो हानाय बायदियै गासै धोरोमारि थावनिफोर आरो फुजा मन्दपफोराव कभिड-19 नि नेमखान्थि एबा प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो थाखाय चिरां जिल्ला बेंगिरिया गोख्रोङैनो बिथोन होदों। बिनि अनगायैबो चिरां जिल्ला खुंथाया बिथोन होबावनाय बायदिब्ला जायखिजाया धोरोमारि थानसालिफोराव आर'ज गाबनो एबा फुजा खालामनो थाखाय 1 घन्टायाव आबुङै भेक्सिन लानाय सा 40 सुबुंफोराल' हाबनो थाखाय बिथोन होनाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।